आं दिनै मोनसे इम्पर्टेन्ट टपिक लानानै फैदों। बे टपिकआनो जाहैबाय जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि जै नोंथांमोननिसिम आं गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं दिनै बिथां फैलाव ब्रह्म तामुलपुरा लिरनाय मोनसे आर्टिकेलखौ आंनि जेएसपी एडभाइस 365 चेनेल जै नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। बिथाङा बड'लेण्डखौ माबोरै मोनफुंनो हायो बेनि मोन 8 टिपाइसन होदों। बेफोर टिपाइसनखौ आं बिथांनि रायथानि जे फरायथिनो नाजानाय जाबाय। बड'लेण्डनि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय मोन 8 बोसोनथि। बर'फ्रा आसामनि थागिबि हारि महरै आसामाव गावनि राव हारिमुनि रैखाथि होनो नाजाबोनाया ओंथि गोनां। नाथाय मोनसे मोनथायखौ बिख'नानै लानो जुनै खायसे नियम खान्थिफोरखौ मानियाब्ला बेखौ मोनफुंनाया गोरलै नङा। बेनिखायनो बर'फ्रा बड'लेण्ड सोमावसारनायाव आदर्श आरो आब्रुथि महरै खायसे पलिसिफोरखौ लानाया गोनांथार। मानोना थांनाय समफ्राव खायसे पलिसिनि आंखाल जानायनि जुनै बड'लेण्ड सोमावसारनाया फेलें जानाय नुनो मोन्दों। बड'लेण्डनि सिमांखौ मोगथाङाव महर होनायनि मख'जाथावना पलिसिफोरनि मादाव गाहायाव दिन्थिना होनाय जाबाय। सेथि, गणतन्त्र हादोराव रायजोनि मत एबा थांखिखौ नोजोर होनासो सरकारा हाबा मावो। आसामखौ बड'लेण्ड मुङै सोखावनोब्ला बड'लेण्ड ओनसोलाव थानाय हारिफोरनि लुबैनाय बादियैसो सरकारा मावो। बड'लेण्ड ओनसोलनि खमैनो 70% सुबुं अनजिमाया बड'लेण्ड नांगौनि राय होनांगोन। दुखुनि बाथ्रादि बे आयेननि राहायै हाबसोना थानाय अना बर'फ्रा बर'फोरखौ गिनानै बड'लेण्ड जानायखौ बाजायो। बेनिखायनो बिसोरो हेंथा होयो आरो बिसोरनि हेंथायावनो थांनाय समफ्राव बर'फोरनि बड'लेण्ड दाबिया फेलें जादों। बेनिखायनो बड'लेण्ड हास्थायसुला बर'फ्रा बिसोरखौबो बजबना बड'लेण्ड नांगौनि रायखौ बिसोरखौनो बुंहोनो हानांगोन। नैथि, बड'लेण्डखौ बर'फोरनो होनो गोसो गैखाया। बेनि गेजेराव बड'लेण्ड दाबि खालामग्रा बर'फोरनि गेजेराव खौसेथि दिन्थिनो हायाब्ला बर'फोरनि खौसेथि गैयै सुबिदाखौ सरकारा लायो। थांनाय बर' सुक्तिनि सिगां सिगां बर'फोरनि खौसेथि गैयै सुबिदाखौ लानानै बर'फोरनो बड'लेण्डनि अनगायै जायफोर होनो सानदोंमोन बर'फोरखौ बैफोर सुक्तियाव एबा रादायखौ लाखिनो हायाखिसै। बेनिखायनो गावनि गेजेराव खौसेथिखौ फोथांना लाखिनो हायाब्ला बाल्थिं गब्लंजों दैखरनि दै खावनो नाजानानै जावले जावले फेलें जानाय बादि बर'फ्रा फेलें जानो गोनां जादों। बेखौ मेलेमजिबि बर'फ्रा मिथिना लानाया जोबोरैनो गोनांथार। थामथि, बर'फ्रा दिनैसिम सोमावसारनायनि गेजेरजों जायफोरखौ मोनबोदों बैफोराव हाथियारजों सोमावसारनायनि बिहोमा द्लामैनो दङ। इयुनाव हाथियारजों सोमावसारनाङा होननानै बर'फ्रा दाथियै बुंना लानो हानाय जायाखै। मानोना आमोला, पुलिस, बिजिरसालि आरो राजनितिक गाहायफ्रा जोंनि मानसि नङैनि जुनैनो बर'फोरनि मोनथाया सैथोब्लाबो बेफोरो अहिंसायै जाफुंजाया। बेनिखायनो आयेनजों मोननायखौबो होजायैनि जुनै बर'फ्रा हाथियारनि बोलोजों गावनि मोनथायखौ जुजिनानै लानो थांनांगौ जादों। बेनिखायनो जोंनो हाथियारनि सोमावसारनायाबो गोनांथि दं। हाथियारनि सोमावसारनायखौ थावरि होनांगौब्ला हाथियार हमग्राफोरखौ बर'फ्रा गावनि गामियाव एरसोखोमाना लाखिनो हानांगोन आरो बेखौ लाखोमानोब्ला बर'फ्रा गावनि गेजेराव खौसेथि थालायनांगोन। एरसोनाय आखुफोरखौ गारनो नांगोन जायफोरखौ जोङो बिएलटि आरो एनडिएफनि समाव जानायखौ जों नुनो मोन्दोंमोन। ब्रैथि, हारि मोनसे हानजाया बबेबा मोनसे आयदाखौ दाबिबाय थानाय समाव हारिनि गुबुन मोनसे हानजाया सुथुरनि गारांजों गोरोबनानै बै दाबिखौ हारिया मोननायनि क्राइटेरिया गैया, मोना आरो दाबिना लाब गैया बायदि बायदि रावफोरखौ बाहायनाया सुइसाइडजों समान आरो बेफोरबायदि नेथाया जोलैनि हांगारसो। बेनिखायनो बै रावफोरखौ बाहायग्राफ्रा जायनि हानजायानो जाया मानो हारिनि जुनै खहा गोनां आरो बेबादि रावा गोबां जिउ दान होनानै आवगायबोनाय हारिनि नाजानायखौ गावनि नंखाय स्वार्थनि जुनै फेलें खालामनायाव मदद होयो। मानोना जाय आयदाखौ होनो बानानै जोंनि सुथुरा नाजागासिनो दङ बेखौ हेंथा होनायाव सुथुरखौ थुलुंगा होनाय जागासिनो दं बर' दैदेनगिरिफोरनि खायसे बांसावनाय खोथाफ्रा। बाथि, त्याग एबा नागारनो
हानायाबो जिउ दावानि मोनसे हाथियार। नुनो मोनोदि बड'लेण्ड सोमावसारग्राफोरखौ सोमावसारफुबाय थानाय समावनो सुक्ति रादाय खालामहोनानै राजखान्थिनि गोहो गथायनो आसाम आरो भारत सरकारा जोंनि दैदेनगिरिफोरखौ लबजों एबा लफायनानै बन्दी खालामग्रोनाय नुनो मोनदों। जायनि दिनै सोमावसारनायखौ लामा ससेयावनो गारनानै सरकारनिफ्राय माबा मोनसे लानानै राजा जानाय सिमांखौसो गेदेर साननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा रायजोखौ फोथाय खेबस' खालामबोदों आरो रायजोनि हास्थायनाय लुबैनायफोरखौ आन्दो फैसालियाव सिखोमानानै दोनबोदों। जायनि जाहोनाव हारिया आद्रा सिमांखौ जाफुंहोनो जावले जावले सोमावसारफिननो गोनां जादों। बिनि गुबै दायनिगिरिया गादियाव जनाय आरो सुक्ति जाबोनाय समसिम जाखिनि दैदेनगिरि दंमोन बिथांमोनखौनो जों बुंनो नांगोन। मानोना बिथांमोना गादियाव जयोब्ला नाङा, गादि मोनाब्ला नांगौ जायो। बेनिखायनो दैदेनगिरिफोरनि त्याग एबा नागारनाय गुना सोमावसारनायखौ जाफुंसार होनायाव गेदेर बिफाव लायो। बेखौ बयबो बर'फ्रा साननानै नायनायनि गोनांथि दं। दथि, भारत बादि हादोराव हाथियारि सोमावसारनायजोंल' हादोरनि गोहोखौ गंलाय होनो हाजोबा। बेनिखायनो गणतान्त्रिक राहाजों हादोरनि गोहोखौ सोमावग्लुंनो हानांगोन। बेखौ खालामनो नांगौब्ला बड'लेण्ड ओनसोलनि सुबुंफ्रा बयबो खौसे जाना राजा लामा, रेल लामा, गाहाय अफिस, कर्ट कासारिफोरखौ बन्द' खालामनानै हादरनि खुंनाय राहाफोरखौ लरग' थरग' खालामनो हानांगोन। अब्लासो गावसोरनि सुबिदानिफ्राय बारग'नो जुनै जोंनि गोनांथिखौ होनो आवगायगोन आरो बे बिथिङाव अहिंसा आरो नागारसारनो हानायानो देरसिन जानांगोन। गान्धीजिया ब्रिटिशनि गोहोखौ जेरै सोमावग्लुंनो हादोंमोन, आसामबादि हादोरारि सरकारखौ बर'फ्रा सोमावनो हायै नङा। बबेखानि खौसे आरो गावखौ नागारसारनाय गोहोखौ बर'फ्रा हमथाना लाखिनो हानांगोन। स्निथि, मोनसे सोमावसारनायखौ दैदेननो हानाय जोंनि दैदेनगिरिनियाव थोजासे गुन थानांगोन। जाय गुनखौ खायसे बर' दैदेनगिरिनाव दासिमबो नुनो मोनाखै। रायजोफोरनिफ्राय फोथायनाय मोननायजों लोगोसे रायजोफोरनोबो फोथायथि होनो हानांगोन। मानोना समाजनि गोबां सोमावसारनायफ्रा लामा ससेयाव आद्रा जानो गोनां जादों। दैदेनगिरिफोरखौ फोथायनो हायै आरो दैदेनगिरिफ्रा सरासनस्रा सुबुंनो फोथायथि होनो हायैनि जुनैसो। बेनिखायनो दैदेनगिरिफ्रा फोथायथाव आरो रायजोनि दैदेनगिरिफोरखौ फोथायहोनो हानायनि गेजेरजोंसो जाफुंसारगोन। दाइनथि, थांनाय बर' गोरोबथानि सिगां जोंनि दावहारुफ्रा बड'लेण्डखौ नागारनानै गुबुन सुक्ति खालामनो गोनां जानायनि गुदि जाहोना जादों जोंनि दावहारुफ्रा दावहाजों सरकारखौ गोहोम खोलैनो हायै जानाया। जोंनि दावहारुफ्रा गावजों गाव गोरोबनाय गैयैयाव अरायसम हाग्रा बंग्रायाव थाखोमानो गोनां जादोंमोन। गावनि मानसिफ्रानो आर्मि पुलिसजों गोरोबनानै एरसनना होलायनानै मोनसे हान्जाखौ हमहोलायनायबो जादोंमोन। जाहोनाव जिउनि रैखाथि गैयै गोसो बायनानै गोबाङानो सारेन्डार जादोंमोन आरो खायसेफ्रा न'थिं गिदिंबोफिननो लुबैनानै गावसोरनि दैदेनगिरिफोरखौ सुक्ति एबा रादाय खालामनो नारसिनदोंमोन। बेबो मोनसे आलादा हादोर मोनैनि उइक पइन्ट। जाहोनाव बिग्रायारि नेता एबा दैदेनगिरिफ्रा बड'लेण्ड दाबिनायनिफ्राय दोरदनानै गुबुन फिसा दाबियाव ओंखारख्लायनो गोनां जादोंमोन। बेफोरबादि जाहोनानो जादों जोंनि गेजेराव खौसेथि गैयै। बेनिखायनो बुंजायो हारिनि खौसेथियानो जोंनि गुदु हाग्रा, जेराव बिग्रायारिफ्रा थाखोमाना जायगा मोनो। बड'लेण्डआ बर'फोरनि सिमां नङा, बे मोगथां। भारत संबिधानाव बड'लेण्डआ थफ्ला महरै दिल्लीयाव दिन्दां जानानै दंखायो। बर'फ्रा बेखौ लायनो थांनाय आरो लाबोनायनि लामानि जेंसिखौ साफा खालामनानै एबा स्रां खालामनानै आवगायलांनोल' नांगौ। बड'लेण्डखौ मोगथाङाव महर होनो जुनै गोजौआव मख'नाय आब्रुथि आरो आदर्शखौ लानानै सोमावसारनायाव आगान होयोब्ला थारैनो बर'फ्रा बड'लेण्ड मोननायाव फेलें जानाय नङा होननानै आं बेक्तिगत भाबै सानो। लोगोसेयावनो जोंनि दैदेनगिरिफ्रा रायजोफोरखौ फोलानाय थगायनाय कालचारजों खारोब्ला नाथाय जोंनि दाबि दावाफ्रा जाखौ मोननांगौ बेखौ मोननो हायाखै। जायनि जाउनाव थामथि गोरोबथासिम बे एखे गोरोबथायानो जानायखौ जों नुनो मोनदों आरो बे गोरोबथाखौ गोजौआव सावरायनाय बायदि उइक पइन्टखौ लानानै दैदेनगिरिफ्रा रादाय खानो गोनां जादों। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारि।